खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोन बयनिसिमबो गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बावहरनायजों लोगोसे सोरजि द क्रिएटिविटी चेनेलाव बरायनानै लाग्रोनाय जालायबाय। दिनै माखासे गोनांथार खौरांफोरखौ नोंथांमोननि सिगाङाव फोरमायथिना होनो आवगायनाय जालायबाय। नोंथांमोनहा नायनानै जुदि मोजां मोनोब्ला लाइक खालामगोन, शेयार खालामगोन होनना आसा खालामबाय। लोगोसे चेनेलाव गोदान फैदोंब्ला चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै लानो थाखाय गुरै खावलायबाय। थ' बिदिब्ला जोङो दिनैनि माखासे गोनांथार खौरांफोरखौ खोनासंलांदिनि। बर' माहारियारि फरायसा आफाद एबा BoNSUनि थांखिया मोनसे काउन्सिल एबा मोनसे राजखान्थियारि नोजोर नङा, नाथाय BoNSUनि थांखिया थारैनो बर'फोरनो उदांस्रि होनाय एबा आलादा रायजो सोरजिनाय। नंगौ, बे बाथ्राखौ बुंथिनानै होदों BoNSUनि आफादगिरि बनजित मन्जिल बसुमतारी बिथाङा। मिथिनो मोननाय बायदिब्ला BoNSUआ मैया क'क्राझार सहरनि खाथियावनो थानाय मिजिं नोगोराव BoNSUनि गाहाय मावखुलियाव मोनसे गावसोरनि खुंगा नैथि गायसनथाइ सान हाबाफारिजों लोब्बा लाखिनानै खौरांगिरिफोरनि सिगाङाव बे बाथ्राखौ बुंथिनानै होदों। मख'नो गोनांदि नैथि गायसनथाइ सान हाबाफारियाव गुबैयै गोबांथार आलासि जेरै दावराव देख्रेब नार्जारी, अमर सिंह ब्रह्म आरो डक्टर मंगल सिंह हाज'वारी बिथांमोनहा हाबाफारियाव बाहागो लाफैनानै फुंनिफ्रायनो माहारियारि गावसोरनि फिरफिला उरायहोनाय, बड'फानि मुसुखायाव बिबार बावनाय आरो मोनसे सावरायमेल बेबायदि हाबाफारिनि गेजेरजों नैथि गायसनथाइ सानखौ फालिदों होनना मिथिनो मोननाय जादों। लोगोसे बे हाबाफारियावनो बाहागो लानानै BoNSUनि आफादगिरि बनजित मन्जिल बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथिनानै होदों दि थारैनो BoNSUनि जोबथा थांखियानो BTC एबा फिसा काउन्सिल एबा फिसा राजखान्थियारि मोनथाय नङा, नाथाय BoNSUनि गेदेरथार थांखियानो जाहैबाय आलादा रायजो सोरजिनाय। भारतनि संबिधाननि सिङावनो थानानै गावनि गासै मोनथायखौ लानानै थांनानै थानायानो BoNSUनि बा बर' रायजो राजाफोरनि थांखि होननानै बिथाङा बुंथिनानै होदों। जेराव दायो BSC, BTC आरो गोबांथार बेबायदिनो गोरोबथा जादोंब्लाबो नाथाय बर'फोरनि थाखाय गांनाय उखैनाय जेबो सुफुंनो हायाखै होननानै बिथाङा बुंथिनानै होदों। फारसेथिंजाय आसामखौ बोखावनानै बा असमियाफोरा बर'फोरखौ बेबायदि गोरलैयै थांनानै थाहोखानाय नङा। ओंखायनो BoNSUआ बेनि सायाव गोख्रोंथार सोमावसारनो रेडि एबा थांखि जानानै दं होननानैबो बुंथिदों। नंगौ, बेफोर गोख्रों बाथ्राफोरखौ बुंथिनायनि गेजेरजों दायो बनजित मन्जिल बसुमतारी बिथाङा बर' माहारिखौ खौसे जानानै आलादा बड'लेण्ड रायजो सोरजिनायखौ अरायबो हेफाजाब होनो थाखाय खावलायहरबावो। बेनिखायनो बिथाङा गावसोरनि गायसनथाइ जोनोम सानजों लोब्बा लाखिनानै बे बाथ्राखौबो बुंथिनानै होदों दि थारैनो BoNSUआ जेब्लानिफ्राय जोनोम लादों अब्लानिफ्रायनो मोसा फिसा बायदि थांखि लानानै जोनोम जाखादों होननानै बिथांमोनहा बुंथिनानै होबावदों। UPPL राजखान्थि दोलोआव आरोबाव गासै 14 जननिबो बांसिन मोनसे गामिनि मुसलमान सुबुंफोरा जइनिं जादों। मिथिनो मोननाय बायदिब्ला आथिखालाव फैबाय थानाय 2024 मायथाइयाव जानो गोनां MP बिसायख'थिखौ नोजोर बोनानैनो गुबुन गुबुन समाव गुबुन गुबुन राजखान्थि दोलोफोरा गावबा गाव राजखान्थि दोलोआव गुबुन गुबुन सुबुंफोरखौ जइनिं खालामबोबाय थादों। नंगौ, बेबायदिनो मैयाबो आरोबाव UPPL राजखान्थि दोलोआव माखासेमानि मुसलमान सुबुंफोरा जइनिं जादों होनना मिथिनो मोननाय जादों। जेराव BTRनि हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथांनि न'आवनो थांनानै माखासे मुसलमान सुबुंफोरा जइनिं जाहैदों। जेराव बिथांमोनहा जइनिं जाहैनानै खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथिनानै होनाय बायदिब्ला थांनाय 17 बोसोराव हाग्रामा महिलारि दैदेननाय BPF सरकारा जेखौ खामानिखौ मावनो हायाखैमोन बे खामानिखौ UPPL सरकार बा प्रमद बर' दैदेननाय UPPL सरकारा दायो 3-2 बोसोरावनो गोबांथार खामानि मावबाय। जेराव बिथांमोनहा बुंथिनानै होनाय बायदिब्ला जेब्ला न'निफ्राय ओंखारलाङो अब्ला लामायाव मा जागोन मा जाया बै समाव जोबोद साननो गोनांमोन। नाथाय आथिखालाव प्रमद बर' दैदेननाय सरकाराव हरनि 10थासिमहालागैबो जोङो बायजोआव थानो हायो आरो बेबायदि थानो हानाय जाबाय। लोगोसे BTRनि बा BTC ओनसोलनि बयनिख्रुइबो बांसिन जेंना जेराव हानि फोरमान बिलाइ, बे हानि फोरमान बिलाइखौबो प्रमद बर' दैदेननाय UPPL सरकारावनो दा थारैनो गोबांथार राननानै होनाय जाबाय होननानैबो बुंथिनानै होनायखौ नुनो मोननाय जादों। खामारदैसा प्राइमारि कमिटि UPPL आरो खामारदैसा BCDCनि बानजायनायाव मैया UPPL राजखान्थि दोलोनि गोबांथार माखासे एक्सन प्लान एबा खामानि मावनायनि मोनथायफोर लोगोसे रायजो राजाफोरा मा खामानिखौ मोनदों मोनाखै बेफोरखौ लानानैनो सावरायज्लायनाय जादों होनना मिथिनो मोननाय जादों।
मख'नो गोनांदि आथिखालाव प्रमद बर' दैदेननाय बिटिआर सरकारा गुबुन गुबुन थाखोनि रायजो राजाफोरनो सरकारि मोननांगौ मोनथायफोरखौ होबोनायखौ नुनो मोननाय जादों, जेराव बेफोर मोनथायखौ मोनग्रा रायजो राजाफोरखौ लानानैनो बिटिआर सरकारा मोनसे गोबांथार जायगाफोराव बेबायदिनो रायजो राजाफोरजों सावरायलायनाय हाबाफारिफोर लाबाय थानाय जादों। नंगौ, बेबायदिनो मैयाबो आरोबाव खामारदैसा प्राइमारि कमिटि इउपिपिएल आरो खामारदैसा बिसिडिसि नि मोनसे बानजायनायाव बे हाबाफारिखौ लादों होनना मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि आथिखालाव बिटिआर सरकारनि बेबायदि मोनथायखौ मोननाय रायजो राजाफोरखौ लानानैनो बे सावरायलायनाय जायो, जेराव गोबांथार रायजो राजाफ्राबो बाहागो लानानै गावसोरनि मोनथायखौ मोननायनि थाखाय इउपिपिएल सरकार एबा बिटिआर सरकारनिसिम साबायखर बावहरदों होनना मिथिनो मोननाय जादों। लोगोसे मैयानि बे हाबाफारियाव इउपिपिएल राजखान्थि दोलोनि गोबांथार दैदेनगिरि बिथांमोनहाबो हाबाफारियाव बाहागो लादोंमोन होनना मिथिनो मोनबावदों।